Andrea मा लाबोबाय दखाननिफ्राय नै मुला बानलु सुमफ्राम फिथाइ थालिर नैबावबो सुमफ्राम फिथाइ दङ ओमफ्राय नैबे गाजर खांख्रिखला थाइबें पटल नै खरस जाबायना दिनैना गुदैयावदों बुटजों खुमब्राजों दिनै मिरामिस नालाय जों खुमब्राजों बिथिंबो ओंखाम जानबाय बानायालाय फैबाय फिसा बुरैमा ओंख्रि ग्रोनथारबायलै बाजानो समायला जेबो सङा दिनै खुमब्राजों बेजोंल' खुमब्राखौ संगोन पटल भाजाया मोनखांबाय ओमफ्राय आं खोन्थानो बावदों नै पटल भाजाबोमोन आरोना दहाय एवनानै लाखादों ओमफ्रायसो पटल एवनायावनो खुमब्राखौ होनानै होबाय गेन्द्राया जोंहा मायबा एवलायबायहाय लोगोफोरनाय जोंहा गेन्द्राया मायबा एवगासिनो बुदाङा माइलाय खला साफ्रि ना माथो इलाय राइसनि रल राइस रल माइरंनि रल होनबानो जाबाय नंगौ नामा दारि जामाव माइरंनि रल जि गोथाव गोथाव एवगासिनो नै गेन्द्राया जोंना नै आंहा बिथिंजाय जि देलायनानै फटक लादों गेन्द्राया मायबा माबि एवगासिनो बोरै सारायनाया माबायदि आथिङाव नांगोन मारैबा खामफ्लाया नै जानोसै आङो गेन्द्रा सावनायखौ आङो फार्स्ट नुबाय दावदैसो सानदोंमोन आंबो जादों Hai nahor mami hai लोगोफोर होनांगौ मा ओइ साला देनाय मोसानाय एसे हाय लोगोफोर आंनि मुङा मनालि बर' होननांगौ दे दे खुलुमबाय होननांगौ दे खुलुमबाय होननाय खुलुमबाय आंनि मुङा मनालि बर' होननांगौ दाबो जाया नामा जोबजोब्बाय एफा बिदि फानलायथारो दावदै बायदि दावदैसो सानसिगोन सोरबा सोरबा नै फैदा मा उन गुन्दैया दांलायबाय हनै गेन्द्रा उन गुन्दैया दांलायबाय गेन्द्रा उन गुन्दैया फन बथला दुंग्राया लाना थांबाय हनै आइसक्रिम खर'आव ला दे आइसक्रिम ओमफ्राय दे आइदै दानालाय दाना आइदै नै बाव गाखोनो रोंदों बेयाव गथ' दायो जोंहा खला साफ्रिजों साहा स्राय लोंसै आरोना नै दायो आं गाइखेर साहा फुदुंगासिनो लोगोफोर नै जा मोजां जाखाबाय जाग्रायाबो मोनानि ओंखाम संलायबाय लोगोफोर नै ओमफ्राय बिथिं कुकार मोनसे जानदों नैबे दालिजों खान्थाल बेगरजोंखौ संगोन आरोना नैबे कुकार मोनसेयाव सामब्रामबो हानानै लाखाबाय सेरनोसैलाय ओंखाम जानखांबाय दायो दालि सेरसै ओंख्रिया दै होनानै
दै होनोसै ओमफ्राय दालियाबो जाबाय नै बिथिं जाहैबाय सबाइनि नै बानलु सामब्राम होनानै लाबाय ओमफ्राय दहाय साननि खुमब्रायानो आंना लोगोफोर नोगोद गोथाव मोनदों आङो बानलुआबो गाब बरिया ज्रोम जाखादों आरोना खैदोब खैदोब जि गोथावमोन खुमब्राया नै आं नोगोद गोथाव मोनखादों लोगोफोर नै बेखौ एवदेरसै सेया फैलायबाय आंना ओंखाम संनायाव डिस्टार्ब खालामग्राया लेंफैबाय न'आव गावखौ लानांसिगौ मामि नांसिगौ आंहा सयाबिन भाजायानो मोनाखै आरो नोंखौ लानो र' मामि र' मा गाखो मा नांगौ नोंनो जेजे मा नांगौ बिमा नांसिगौ र' मा एव होनदों आं एव होनदों मा मोनखाबाय र' दे र'लै मामि बहा बबाव मा नांगौ माबे मा जानो मामि नांसिगौ बिमा नांसिगौ ओरै संनाय खालामाखैना आंखौ सयाबिन बानलु एवदों सामब्राम एवदों सयाबिन एवदों मा गुजुना लावलायलायना नायनायाव जादों दसे जामा बेखौ नों गायाव थाथ'दो आं थांना होगोन र'